जोङो दिनै मैनागुरि गामिनि रायजो राजाफोर आरो लोगोसे बे फुंखा बसुमतारिनि दुखुथिया अनजालि बिसि आरो बिनि फिसाला दं नै ओमफ्राय लोगोसे फुंखा बसुमतारिनि बिफा बिमा गासिबो रायजो राजाफोरखौ लानानै जों फुंखा बसुमतारिनि न्याय नागिरनानै जोङो मेम'रेन्डाम होनो फैदों। दा क'क्राझार माने जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिशनार बियो गावनो मानसि फाथायदों मेजिस्ट्रेट फाथायनानै नैबे बिसमुरिनि पुलिस आउटपस्टआव लोगो हमफैदों बयखौबो। दा जों बेयावनो मेम'रेन्डाम होनाय जाबाय आरो जोंनि दाबिया बेनो जे फुंखा बसुमतारिखौ जेरोखोम गावथारदों बे अननाय मुगैथाव अननायबा बेखौ गावथारदों खुनु बेयाव माने एनकाउन्टार जालायलायाखै माने फरेस्ट बिफानखौ रावबो माने फुंखा बसुमतारिजों लोगोसे बिनि थाफानाय लोगोफोर दंब्लाबो बिसोरबो गावाखै खुनु बेयाव एनकाउन्टार जानाय खुनु नेरसोन गैया जेबो गैया। फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेयाव थांनानै गावहैदों बे रोखा प्रमान। जोंबो मैया थांनानै बे गामियाव थांनानै रायजो राजानिफ्राय जोङो माबाखौ लादों रिपर्टखौ लादों। बिथांमोननि रिपर्टआबो बेनो जे गावलायाखै आरो गावनायनि खुनु बाथ्रा गैया आरो जे दंफां जे माने लायदों होनना बुंदों फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे दंफां लायनायनि गुदियावनो बुंनो थाङोब्ला बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ जायगानि मानसिफोरखौ जायफोरा दंफां मावो बिसोरखौ माने थुलुंगा होबाय थायो दंफां लायनो थाखाय ओमफ्राय फैसा लायो फैसा लानानै थुलुंगा होबाय थायो ओमफ्राय फैसा लायाखैब्लाबो दंफां लायाखैब्लाबो बिसोरो थैनानै थानानै फैसा लाङो 5,000 10,000 बिदिनो लांबाय थायो ओमफ्राय जेब्ला दंफां रेडि जायो बिसोरनो बारहोयो। दा बे रोखोम रिपर्टखौ जों मैया मोनजोब्बाय आरो बेबादिनो बिसोरो एखमबा फैसाखौ मानो हरदिया दाबो हरद' फैसा लांनानै फैनानै माबा जायो लेट जायोब्ला बिसोरो एखेबारे गुगोल पे मबाइलजों बिसोर पेमेन्ट खालामहरो। दा रेकर्डआबो दं बिदि रेकर्डआबो दं फरेस्ट अफिसारफोरनो माने फरेस्ट अफिसियेल्सफ्रा फैसा रिसिभ खालामनाय गुगोल पेनि गेजेरजों बे रेकर्डबो दं जोंनाव। दा गथिखे जों दिनै मेम'रेन्डामाव बुंखाजोब्बाय बे गासिबो रेकर्ड दङ। दा धर्न जायोब्ला बेफोर धर्न जानांगौ जों दिनै बेखौ बुंबाय आरो बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि मानसिखौ दिनै अना खाना गावथारनानै बेयाव माने एनकाउन्टार जादों होनना बुंब्ला बे सैथोखौ दोनखोमानाय जादों आरो बे सैथोखौ जोंनि मानसिफ्रा रावबो माने माबानो हाया सैथोजों सोलिग्रा मानसि। दा नंखाय खोथा बुंब्ला आघात जायो बयबो दुखु मोनो बे जायगानि मानसिफ्रा बयबो रागा बोराबो खुद्रिनाया बांसिन जायो। जों दा बेखौनो मेजिस्ट्रेट सायाव बुंदों नोंथांमोननि बे माने एनकाउन्टार जादों होननाय बाथ्राया बे लकेल रायजो राजाखौ गोरिब गुन्द्रा रायजो राजा अरायबो जायफ्रा सिम्पोल सैथोजों सोलिग्रा बिसोरनि गोसोआव जोबोद आघातनाय जादों आरो नोंथांमोना सैथोखौ दोनखोमानो नागिरनाय जादों आरो जेब्ला सैथोखौ दोनखोमानो नागिरो अब्ला मानसिनि गेजेराव बिग्रायनाय फैयो आरो बेनो गन्दगल लाबोयो। आं बे खोथा बुंदों दा जोंनि गेजेरावथ' सान्थिमोन जेबो गैयामोन दावराव दावसि जेबो गैयामोन। दा दिनै बेनि दावराव दावसि लाबोनाय गुदियानो मेइन फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि थाखायनो दिनै फरेस्टआ जोबगासिनो दं। बिसोर जुदि थिग थानाय मोनब्ला दिनै फरेस्टआ जोबामोन। मानो जोबदों फरेस्टआलाय बे जोबनाय खार'ना बिसोरनो दंफां साप्लाय खालामफिनो बिसोरनो दंफां हरखोमायो आरो बिसोरनो फैसा लायै लायै दंफां रोगानो माने मानसिखौ थुलुंगा होयो। दा दिनै रोखा प्रमान जाबाय आरो फैसा मोनाबा बिदिनो दाय होयो गावो मानसि बुथारो। बे गियानफोरनि थांनाय माने माबानि जायनाखि 2023नि हेमन्त बसुमतारी गावथारनाय बे मानि थाखायमोन बे फैसा मोनैनि थाखाय गावथारनाय बे एखेबारे निर्दसि मानसि एखेबारे दंफां थुख्रासो लायबाय गावसोर थोननानै लायदों लायनानै फैनानै दाना नै फैसा थोआखै दा बिदिनो बिसोरो माने NGOनि मानसियानो दाना फरेस्ट डिपार्टमेन्टनि राइफलखौ लानानै गावनो हाबाय माने मेलेम गलायनाय होबाय बेसेबां अननाय बियो। आरो नों बे 2000 माने माबायावनो आरोबाव 23आवनो माने सेप्तेम्बर मासाव बे 17 सेप्तेम्बरनि बाथ्रा बे नागेस्वर बसुमतारी थाख्लायाव लांनानै गावथारनाय हमखानाय मानसिखौ बिसोरो फरेस्टनि गावसिनि माने अफिसनि कास्टडियाव दोनबाय सानथाम दोनबाय उनाव कास्टडिनिफ्राय लांनानै आरोबाव बे थाख्लाय दैसायाव गावथारबाय बेसेबां अननाय बे बेसेबां इनजास्टिस। थारमाने फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिराद गाज्रि खामानि मावनो हायो बिसोरो बे जिनिसा प्रमान जाबाय। दा जों दिनै बेखौ मेजिस्ट्रेटनि सायाव बुंदों डिअफनि सायाव बुंदों आरो डिअफआ जाहाथे गावनि अफिसार माने जायनाखि स्टाफफोर कन्ट्रल खालामथों बे कन्ट्रल गैया मुगैया सोरनावबा फैसा दाबि खालामनाय सोरखौबा माने सिं सिं माने माबा थिननाय दंफां दुलिबाव थिननाय बिदि दा खालामदों जों दिनै बेखौ बुंनाय जाबाय आरो साबधान जाथों आरो रायजो राजाजों खुद्रिनाया बारा जायोब्ला खिन्थु होबथानो हायोबा। हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा जेम्स बसुमतारीया बे साना हौवा बुंलादों बे बुंनो नाङामोन जों बेखौ निन्दा खालामो मुगैयो जों। माबे सर्सखौ लानानै बे बुंदोंमोनलाय गावलायदों होननाया सोरनि सर्सखौ लानानै बुंदोंमोनलाय। दा बियो गावग्राफोरनि खोथाखौ लानानै बुङो ना बे गावजाग्राफोरनि दुखुथिया मानसिनि खोथाखौ बे खोनासङोलाय बे सोरखौ फोथायो बे गोरिब दुखिया जाम्बा जाम्बिफोरनि माबाखौ बे बाथ्राखौ खोनासङो ना सोरनि खोथाखौ खोनासङोलाय सोर इम्परटेन्ट बेनि थाखाय
जेम्स बसुन मोनथारनो थाखाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजाया इम्परटेन्ट जाखो ना बे जाय सिलाइ गावग्रा बे इम्परटेन्ट जाखो बे जुदि दायित्व गियान दंब्ला बेहा जुदि माने खान्द' गियान दंब्ला बियो फार्स्टआव इनकुवारि खालामनांगौमोन बियो इनकुवारि खालामना नायनांगौमोन मा जामारदों बे गामियाव फैनांगौमोन बे गासैबो गोरिब गुन्द्रा रायजो राजा बर' फिसा गासैबो गावसिनि मानसि जोंनिनो मानसि बिसोरखौनो बाहायबाय थायो भट नांगौ माने भट समाव नांगौ बिसोर भट नांगौ भटनि थाखाय बिसोर फैयो भट बिफैयो आंगोआ सोर जुलाय बे गोरिब गुन्द्रा रायजो राजा बिसोरनो आंगो नङा नङा दा बिसोरनो जुदि माने इएम थाखाय जुदि आंगोब्ला रायजो राजा जुदि आंगो मोनब्ला रायजो राजाखौ आंगो सानोब्ला इएमआ बिसोर फैनानै सोंफैनांगौमोन मा जाखो मा जामारखो माथो माने गावथारनाय जाबाय खबर लाफैनांगौमोन बे खिन्थु जेबो खबर लायाखै जेबो खबर गैया दबर गैया बाहेरा दांबाय माने फरेस्ट डिपार्टमेन्टआ गावसोरखौ डिफेन्ड खालामनो थाखाय बुंदों गावसोरखौ बासायनो थाखाय बुंदों एनकाउन्टार जादों होननानै एनकाउन्टार जायैखौनो एनकाउन्टार जादों होनना बुंदों दा बेखौनो बे सुर मिलायनानै जोंना माने इएमआ जोंना बुङाबाय जे एनकाउन्टार जादों होननानै बेखौ जों मुगैयै धिक्कार होयो आरो बे रोखोम जुदि आखलनि इएम जायोब्ला बे गाज्रि गारनाया मोजां बियो दरखार गैया जोंनो बिदि इएमखौ मानो नांगौ जोंलाय बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिनि दुखुखौ बुजिनो हायाखिसै बे मा जादों घटनाया बेयाव बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बि सैथोजों सोलिग्रा मिसा खोथा खुनु दिन बुङा सिखार जाबाय बासिराफोर हाग्रायाव थांनाया नंगौ थाङाखै नामाखै दंफां लायनाया नंगौ जानो हागौ बेखौ सिखार खालामबाय खिन्थु थोननायाथ' फरेस्ट डिपार्टमेन्ट थोनो दा दिनै बेफोर गासैबो तदन्त खालामनांगौआ फरेस्टनि इएम आरो गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिखौ बे माने माबानांगौ बिसासाव लानानै माने खौरांखौ सुलाद लानांगौ बियो दा सुलाद लायाखै रायजोआव लानानै बे फरेस्ट डिपार्टमेन्टआ दाया मावबाय जेला बेखौ माने बासायनो थाखाय माने एनकाउन्टार जादों होनना बुंबाय बेखौनो बे दल दामना होबाय एनकाउन्टार जादों होननानै जायाखै बेयाव खुनु रिकभारबो जायाखै बेयाव माबा मोनसे गावग्रा जिनिसबो रिकभार जायाखै मोनाखै रावबो खोन्थानो हाया पुलिसाबो खोन्थानो हाया आरो रायजोआनो थांफाजोबदों पुलिसफोरजोंबो बेयाव जेबो मोनाखै दा हयथ' गोदानै खायदा खालामनानै जुदि सिलाय मोनदों नैबेखौ मोनदों होननानै बुङोब्ला बे बिसोरनि खोथा बे अननाय खामानि मावनायनि खोथा बिसोर बिदिखौ मावनोबो हागौ दा खिन्थु खुनु सिलाय मोनाखै जेबो गैया एनकाउन्टारबो जायाखै दुखुथिया न'खरनो दा नोंथाङा मा दाबि खालामो दा जों दाबि खालामदों दुखुथिया न'खरखौ बेखौनो नायनांगौ दा जेबो गैया न'खरानो नायदो बेबायदि संसार जास्लिंनाय सिलिंखार खालामबाय मालाय माने जेबो गैयाब्लाबो ओंखाम खब'सेजोंनो अननानै जागौमोन मोजाङै माने संसार जागौमोन फिसा फिसौ खांगौमोन मोजाङैनो दा दिनै मा खालामखो सिलिंखार मा जानो बिसोरनि जिबना दा मा खालामबावनांगौ बिसोर मानसिनि जिबनखौ बिदि खालामनो हायो एथ' अननाय भाबै मानसिनि जिबनखौ डेस्ट्रय खालामबाय सेस खालामजोबनाय जाबाय आरोखि दा मा खालामनो दालाय दा दायित्व लानांगौ जोंना बिडिसिनि लिडारफ्रा दायित्व लानांगौ दा बिसोरनि न'खरा जाहाथे थांनानै थानो हायो बेनि थाखाय बिसोरनि न'खरनि थांनानै थानायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगौ साख्रि बाख्रिखौ हो दाबो माने बानायनानै हो साख्रिखौ खिन्थु बे नङा बे जोंसारनि बिसिनो साख्रि होनानै बे सप्ता खनसेल' होबाय ओरैनो माबायाव टेम्परारि भाबै फिक्स पेआव उनाव दानफिनबाय टार्मिनेट खालामफिनबाय दा बे रोखोम जाहाथे जाया साबधान जाथों आरोखि बे रोखोम जानो मोना बे पार्मानेन्ट माने माबाखौ साख्रियाव होनांगौ आरो लोगोसे बे न'खरनि थांना थानायनि बेब'स्थाखौ खालामनो हानांगौ जोंथ' मैया बुंबावनोसो 100 कौटि थाखा 1 कौटि थाखा बे फेमिलियाव दान होनांगौ 1 कौटि थाखाखौ मानो होनाया बे नङै गोदान बोसोराव ओरैनो एनाउन्स खालामबायनाय माने जों नुबाय थायो अबाव बेरायनायावबो 1 कौटि थाखा मेला बेरायनायावनो गारो दा बे थाखाखौ बे दिनै माबा जाबाय जेब्ला बेनो मानो होनो हायाबालाय होबाय 1 कौटि थाखाखौ जों बेखौनो दाबि खालामदों 1 कौटि थाखाखौ बे न'खराव होनांगौ आरो बे न'खरनो माने माबा होनांगौ साख्रि मोनसे थांना थानायनि बेब'स्था खालामनांगौ साख्रि होनानै आरो बिसोरनो मोनसे न्याय बिजों दाय होनांगौ आरो बे जाय दसि जाय फरेस्ट माने जायखौ अफिसियेल्सफोर गावनायाव जरित दंमोन बिसोर गासैबो सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेटलि सासपेन्ड खालामनांगौ इमिडियेट सासपेन्ड खालामनांगौ आरो जेब्ला बिसोरखौ सासपेन्ड खालामगोन इमिडियेटलि अब्लासो दानि बिटिसि सरकारखौबो रायजोफ्रा बिसास खालामगोन होनबा नंमारगौ बिसोर न्याय होमारो बिसोरो माने अननायखौ बिसोरबो माने सुखुवा बे गोरिब गुन्द्रानि सायाव अननाय खालामनाय मानाय बेखौ बिसोरबो मोजां मोना न्याय होमारो बे प्रमानखौ देखायनांगौ दा एरेस्ट खालामनांगौ थाबनो आंबो मैया खोनादों बे सोरबा माबानि बे आथियाबारिनि फरेस्ट रेन्जनि सोरबा टेलिफनजों बुंहरबावदोंनो दैसाना मा होनदों बे बुंदोंनो आरोखि बुंदों जे माने 7 मानसि दंबायो माने गावथारबा न'आव 7 दंबाय जाबाय सासे गावथारबाय आरो दंबाय 7 खस'आव थायो बेबायदि बाथ्राखौ जों माने खोनाजोब्बाय जायगानिफ्राय फन हरना बुंनायखौ दा उथे जों बेबायदिखौ निन्दा खालामो मुगैयो बे रोखोम जाहाथे मानसिखौ सिगिखिव खालामदों दिनै हाग्रा बंग्रायाव जायफ्रा दुखि गोरिब थांनानै दं हाग्रा बंग्रायाव बिसोरखौ माने जों बोरै प्रटेक्ट खालामनो बोरै बिसोरो जिबन बानायनो जों बेखौ सिन्था खालामनांगौ दिनै बेखौ खालामाखै दिनै एखेबारे गोदाव सोराव गावजों गावसो एखेबारे बिरादनो माने गावथारनो बुथारनो जुगुमलायनाय होखारनो जुगुम मोननाय दिनै बे हाग्रायाव जे हाजार मानसि बाहेरा दंफैयो बेखौ मा खालामदों फालाय माबा खालामदों एथ' दिनै बाहेरानि मानसि हाबनानै दंफैयो होखारजोबना बिसोर मानो होखाराखै
बिसोर होखारनो हायोब्ला जों मानसियानो बेयावनो माने मिलायनानै गोरोबलायनानै थानो हायो जेबो खालामाखै बोरो गावजों गावसो बुथारलायबाय थादों गावनि मानसिखौ गावथारदों दाय होयो बे हाग्रा दानफायजोब्बाय सेस खालामबाय बाहेरानि मानसि गुबुन जाथिया मोनसे हाबनानै थाफैनानै मा खालामनो बेखौलाय आरो नैबे माबायाव 17 थारिखनि फेब्रुवारियाव बे रुनिखाता बे फरेस्ट अफिसखौ माने बुख्रुबजोब्बाय सावबाय राइफल सेनानै लांबाय मेगनावनो देग बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि मेगनावनो बिसोर मा खालामगोन बिसोरलाय गारि सावदों मा खालामा बिसोरलाय माबा खालामहादों जेबोथ' खालामाखै दा बे नंखायखौनो बेयाव थांनानै दिनै हाग्रायाव बेयो थमक होनानै दोननानै निरिह मानसि जे बे मानसिखौ माने गावथारबाय आरो दाना बिराद हिर' देखायबाय जों बिराद फरेस्ट डिपार्टमेन्ट रैखा खालामग्रा नोंनि अफिसाव सावजाबाय नोंनि अफिसा गाव माबा जाबाय बुख्रुबजाबाय नोंनि सिलाय राइफल लांजाजोब्बाय अब्लाबो नों जेबो खालामनो हायाखै माबायदि बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माने फरेस्ट रैखा खालामग्रा माबा बिलाय अफिसियेल बिलाय माबायदि माने फरेस्ट माबाफोर बिलाय दा जों बिदिखौ धिक्कारै जों मुगैयो आरो बेखौ जुदि जाबाय थायोब्ला खिन्थु रायजो राजानि सेन्टिमेन्टखौ हमथानांगौ गोब्राब जागोन जों बेखौ वार्निं होनाय जायो रायजो राजा बिराद बिग्रायनानै दं बिराद दुखु मोननानै दं गोरिब गुन्द्रानि सायाव बिदि अयथासार खालामदों आरोखि जों बेखौ बयबो माने दानि बिटिसि सरकारखौ जों खावलायो जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय फुंखा बसुमतारिखौ गावथारग्रा सुबुंखौ जोंनो नांगौ We want justice जोंनो नांगौ थार बिजिरनाय जोंनो नांगौ थार बिजिरनाय We want justice We want justice